बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय बे समाव थिरांथा खालामदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि बे समाव उदालगुरियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय दिपेन बर'आ जुदि बिजाथि बे समाव गसङोब्ला दिपेन बर'खौ देरहासार खालामनो थाखाय बे समाव मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशना आरो बेनि अनगायैबो बेरगाव बियाबाव नेरसोन बर'खौ बे समाव मदद होनो थाखाय ओंखारबोदों अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशना थारैनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङानो बेनो जे बे समाव अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशना बे समाव जेरैखि जाया बे समाव हेफाजाब होनो थाखाय सिगांदों जे फैबाय थानाय समाव लाइमोनफोरनि जे जाय गोरिब गुन्द्राफोर दङ जाय गोरिब थाखोनि सुबुंफोर दं बे थाखोनि सुबुंफोरनि जे फिसाफोरा जे मोजां फोरोंथाय एबा सोलोंथाय मोननायनि थाखाय बे समाव हेफाजाब होनो थाखाय सिगांबोदों अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशन बिथांमोना खावलायदों जे बे समाव प्रमोद बर'नि समाव लानाय जे UN ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनखौ थाबैनो एबा बे समाव लाखिफिननो थाखाय खावलायदों आथिखालनि सरकार BTC सरकार एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारखौ बे समाव खावलायदों जे बे UN ब्रह्म सुपार 50 नि गेजेरजों गोरिब थाखोनि सुबुंफोरनि जे फिसाफोरा जे गोजौ थाखो फारसे सोलोंथाय लानो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो जायखौ लाखिफिननांगौ होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिथां सचिन ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों जे जेरैखि जाया दिपेन बर'खौ देरहासार खालामनायनि थाखाय जोङो थांखि लाखाबाय होननानै फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो नेरसोन बर'खौबो हेफाजाब होनो थाखाय बे समाव बिथांखि लाबाय होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों बे समाव दिपेन बर' एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जुदि दिपेन बर'आ फैनानै उदालगुरि बियाबाव जुदि बिजाथि गसङोब्ला बे समाव दिपेन बर'खौ हेफाजाब होगोन होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों नेरसोन बर'खौ बे समाव हेफाजाब होनो थाखाय बिथांखि लाबायनि बाथ्राखौ फोरमायथिदों आरो बिथाङा फोरमायथिदों जे आथिखालनि BTC नि डिपुटि चिफ बिथां रिहन दैमारिया मोनसे थिरांथा खालामदों एबा प्लेनिं खालामदों जे बिथाङा गावनि फिसाज्लाखौ फैबाय थानाय समाव एबा बाइ इलेक्शनाव एबा बे समाव बिथाङा MLA जुदि देरहासार जालाङोब्ला बे समाव भैरब कुन्दआव गावनि फिसालाखौ होनो थाखाय बिथाङा बिथांखि लादों आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव रागा जोंखांदों अल उदालगुरि डिस्ट्रिक्ट विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशना आरो बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों दिपेन बर'खौ जेरैखि जाया देरहासार खालामहोगोन आरो बेनि अनगायैबो नेरसोन बर'खौबो बे समाव देरहासार खालामनायनि थाखाय बिथांखि लाखाबाय आरो जों खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों जोङो इउपिपिएल सरकारनि बिसास जोंखौ जोंथ' सात्र घन्टाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा खालि गावनि फिसालाखौल' बाहाय दैलि मबाइलाव फोरोंहोगोन नामा दा जोंनो मोनसेल' बिथानाव थांखि बिहरदों फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा नङाबा जोङो अल विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय केस होनाय जागोन जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों सचिना दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनो बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे दिपेन बर'खौ गेरेन्टि अल विलेज डेभलपमेन्ट एसोसिएशना जोङो लाखिखादों बेखौ जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एसे दिपेन बर'आ गेलेयोब्ला दिपेन बर'खौ नोंथांमोना फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स
बिजेपि सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो हो हियालर गिटार हि बजायासै इटा हेमन्त बिश्व शर्माया खैटा गिटार আছে এটাতো হাগ্রামা থৈ গেছে হিয়ালর গিটার তো এটা আমাক কোনটো শিকাবলৈ আইছে হি কথিত ভাষা জানে না হি লিখিত ভাষাটো জানে এটো মই আগত সুধিলম তাক तारमाने फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय बे उदालगुरि बियार ओरा दारे दिपेन बर'खौ लुबैदों आरो लुबैदों आरो बेनोखा बिनि अनगायै तारमाने गुबुन पार्टी जेरै बिजेपि गैया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो नैबे बिस्थिबारैनो माबारमोनलाय बिस्थिबारमोन नामा राइट बिस्थिबारखौ आं फेजेनगासिनो ओरैबायदि पलिसि खालामदों बेयो गाव जुदि एमएलए देरहाखांबा हो बाय अफ इलेक्सन गावनि फिसालाखौ गेलेहोनो नागिरदों बे गावनि समस्थियाव बेरेखन्द तारमाने रिहना जुदि देरहायोब्ला एमएलए आवहाय गाव मन्त्रि जानानै गावनि फिसालाखौ माने देरहायो ओमफ्राय थांखि दा बियो बै बेरेखन्द समस्थिखौ थगायनो नागिरदों आरोखि सेंग्रा सिख्लानि गोसोखौ लाइमोन आफादफोरनि गोसोखौ बिस्राबोथ' सिमां दंमोन ना बेयो आरो बिदिब्ला नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भुट होनांगौ होनना बुङो रायजो राजाखौ इउपिपिएल ट्रेक्टर पार्टियाव अलरेडि प्रमद छात्र हन्थानो जोंहा होनांगौ फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल आव होनांगौ नोंथांमोननि आफादाव बेसेबांसो सोद्रोमा दं जोंना मथा मथि खैजन 6,200 All village development association government register Udalguri नङा all आसामनि पेराबारि आन्डार डिस्ट्रिक्ट आरो आन्डार डिस्ट्रिक्ट गासिबो that totally इउपिपिएलखौ मदद होनो थाखाय दिनै दारे एसुरेन्स सावरायनो थाखाय साबायखर थाबाय दोनथ'बाय दे रायजो राजाफोर